मोनसे दिनैनि भिडिअ'आनो जादों मैदुफुल गायनाय Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि Geremsha Dwimary channel नोंसोर गासिबो बरायनानै थाबाय दिनैनि भिडिअ एसे बेलेग जागोन दिनै आं माने मैदुफुल गायनो नागिरदों आरोना स' जोंहा माने एसे बागान खालामनो नागिरदों माने गय आरो थालिर बेबायदि बागान खालामनो नागिरदों आरोना एसे गायदों गय सय बेफोरबायदि गायदों स' बे गय बागानफोरावनो मैदुफुल फालौ बेबायदि बायदि गायदों आरोना स' आं दिनै मैदुफुल गायनो थांदों आंखौ लिंलांदों न'नि मानसिफोरा बेफोराव थाङाबा जाया बेनिखायनो आं दा मैदुफुल गायनो नागिरदों आरो स' नोंसोर नायबाय थाबानो जाबाय स' गाइस मैदुफुला नैबेनो नैखौ मा होनना बुङो मिथिया नैखौ माने अनलाइन खालामदों आरोना फ्लिपकार्टआव अनलाइन खालामनानै बेखौ बेबायदि जावायदों मैदुफुलखौ बेबायदि बहुद दंबावो नैखि माने दोनबावदों नै लाइन खालामनानै बहुद दङ आरोना स' बेखौ दा बे मोनसेखौ लाना हांनांगौ गायनांगौ आरोना स' नोंसोर नायबाय थादों आं गायनायखौ माबायदि एसेबां रोङा ट्राइ खालामसै नङाबा रायजागोन ना गायाबा स' गाइस आं बेबायदि दुख्लियाव लानानै फैबाय नङाबा आखाइ फारसेयाव लानो हायाना आखाइ फारनै लानांगौ आखाइ फारनैजों लाबा आरो आंनिया भिडिअ खालामनाया जानाय नङा बेनिखायनो दुख्लियाव थिखांनानै लाबाय आरोना बेबायदि दा थांनोसै नायलांबाय थादों नोंसोरो बै जा नोंसोर नुनाय नङा केमेरायाव दा बै जादों आरोना बारिया जोंहानि बागाना स' नोंसोर नायलांबाय थादों आंनि थांनायखौ बेबायदि दुख्लियावसो लाना फैदों आङो मस्थ' सान्दुं गोसाबाबो उपाय गैया आरो दा ना थांनांसिगोन गायनांसिगोन गायाबा आरो जायाना मोनजानायबो नङा बेखायनो थांनो गोनां जाबाय बै नोंसोर नुनाय नङा दा थांबाय थानांगोन नोंसोर नायलांबाय थादों आरोना दै बोदोंमोन नै आलियाबो मोजां नङाना गोलैबायमोन दा नै फिस्ला जानांगौ खारन दुब्लिथिंसो थांनो गोनां जादों ना स' बेनिखायनो नोंसोर बागानखौ खिन्थिगोन आं दा नोंसोर भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय जोबजासिम आरो भिडिअ खालामनायाव एसे खस्थ' जादों अननानै नोंसोरो लाइक खालामना होबानो जाबाय भिडिअखौ आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामनानै लादो लोगोफोर नैबे सिबिं दाख्लैबावै आंनो जावफ्लेनानै गायफैनाय जादोंमोन आरोना आं हारसिं जावफ्लेयाखै बारु जोंहा फादाराबो जावफ्लेफैदों बेबायदि सिबिं गायनानै दोनदों इयाव सिबिं बेजा आलि गथाय सिबिं गायजोबदों सिबिंबो दोङो आरो नैबेखौ मा होनथाय नोंसोर मिन्थियोबा खोन्थाहरदो मायबा होनदोंमोनलै आं बावगारबाय नामखौ बारा एसेबां मिथिया बेफोरनि बागै बे सिबिं आरोना स' गाइस फाइनालि बागानाव मोनफैबाय नोंसोर दा नायदो आरोना जानि बांथां दिन्थिनोसै नोंसोरनो स' बागानाव खामानि मावबाय थादों दिनै खामानि मावनाय मानसिफोर फैदों माने लिंदों नालाय फैदों हाजिरा खामानि मावनाय बिसोरनि खामानि मावनायखौ दिन्थिनोसै आरो बागानखौबो दिन्थिनोसै माबायदि बेनो जोंहानि बागानानै बे गयबो दोङो गयनि गेजेर थालिरबो दोङो बेखिनियानो हाग्रा जाजोबदों दा बेखायनोथ' मैया दाख्लैनिफ्राय हासार होदों थालिरनि गरायाव हासार सारनानै होदों स' नोंसोर बागानखौ नायदो आरोना स' नायबाय था
होदोंमोन जों बे हाखार लाबोदोंना बिसोरो खामानि मावग्राफोरा स' हाखारखौ जमा खालामनानै दोन हाखार सारगासिनो बागाना बेखिनियानो आरो नै साइडथिं जिंखाबो बोदों जिंखाया दासो जाहांदों आरोना एसेबां जाथ'वाखै स' जागोन बेबो आइथिं दासो मानलाहांदों माने थाइदियानो खोमा फिथाइफोर आं बारा फायनायानो जायाखैमोन नोंसोरनि खोन्थिनोथ' दोंना गैया आं जि दहाय नाम मोनथिया होनदोंमोन बेयो जाबाय खख्लें बिफां होदो माने आलि साइडआव बे जाबाय खख्लें आरो बेफोर जाबाय जिंखानि सां बानायना होदो आरो दिन्थिनो गोनां दंबावोमोन बुहुद खिन्थु दिनै दिन्थिजोबला आङो मानो होनबा दहाय मैदुफुल लाबोनायखौ आं गायनांगोन ना थाबनो गायनो खिथादों नङाबा भिडिअ खालामबाय थाबा रायजागोनसो दा मोजां ना बेनिखायनो मैदुफोरखौ गायनोसै आरोना मालाबा मोजां सम लानानै भिडिअ खालामनानै खोन्थिगोन नोंसोरनो आरो बेफोर गय थालिर बेफोरो गिदिर जाबाथाय आरो बांसिन मोजां नुबावगोन ना स' उनाव आरो बे बागानखौ लानानै आरो मोनसे भिडिअ खालामबावना होबावगोन दा आं जिखिनि भिडिअ खालामना होदो बेखिनिखौ नायबानो जाबाय नै जिंखा थायहांबायानो आरोना थायनो हमबाय माने बोरायलायबायसो खोमा नै गोदोरथारानो जादों आसोला बिबार बारदो वाव बिबारखौ मोजां नुदों माथो स' गाइस नोंसोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै खोन्थाहरदो कमेन्टआव आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट जरुर खालाम लोगोसे साबस्क्राइबबो खालामना होदो चेनेलखौ मानो होनबा आंनि चेनेला गोदान दासो भिडिअ होनायानो जायाखैमोन गोबावथार जाबायमोन भिडिअ होनो हायिया स' दिनै मोनसे होलायबाय अननानै नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना गथायबो नायबाय था जोबजासिम आंनि मैदुफुल गायनायखौ नायबानो जाबाय आरोना स' नायबाय था नैबेनो आं दहाय मैदुफुल लाबोनाया बेनो आरोना बेखौ दुख्लियाव दहाय लाना फैदोंमोन आङो थिखां हाया गोजान माने एसेबां गोजान नङा थेवबो गोलोर आरो एसे स' मैदुफुलखौ आं गायसिगोन नोंसोरो नायबाय थाबानो जाबाय आंनि मैदुफुल गायनायखौ
Bye.